रिलिसा माबायाव जागोन बियो सेप्तेम्बरावहाय सेप्तेम्बरनि एसे सिगाङावहाय बानायगोन ओमफ्राय खिन्थु सेप्तेम्बराव जाथारगोन आरो फुल मुभि मिस्टार ग्रेजुवेट ओरैजाय आब' मनिसा दं माने मेकआप खालामगासिनो आरोना शुटिंनि ओमफ्राय बिसना शुटिंआबो जोबाखै बिसनाबो हेलौ गाइस वेलकम टु माय YouTube चेनेल बड'दि ब्लग्स स' गाइस आङो दा थांगासिनो भुबनेश्वर हिलावहाय ओमफ्राय आंजों नै दं दा बुद्ध टेप आरोना माने दैमारि चेनेलनि अनार ओमफ्राय आनफरचुनेटलि लोगो मोनदों बेखौहाय बरजरा वाटारफलाव आरोना सानाखैमोन जों बिदि लोगो मोनगोन माने आलदा आलदा टारगेट खामानि फैदोंमोन माने बेबायदि लोगो हमनायनि टारगेट गैयामोन आरो ओमफ्राय कन्टेक्टबो गैयामोन ओमफ्राय जास्ट लोगो मोनबाय ओमफ्राय जों दा माने प्लानखौ ओरैबायदि चेन्ज खालामबाय आरोना जोङो दा थांगोन भुबनेश्वर हिलावहाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय जों थांगोन भुबनेश्वर इक' टुरिजमाव आरोना भुबनेश्वर इक' टुरिजमा मोनसे आलदा ओमफ्राय भुबनेश्वर हिलआ मोनसे आलदा आरोना आलदा आलदा ओमफ्राय दा थांगोरनोसै जोङो भुबनेश्वर हिलावहाय स' भिडिअखौ नायबाय थादो ओमफ्राय लामाफोरखौ नायनानै लादो आरोना जुदि फैनानै एक्सप्लर खालामनो गोसो दङब्ला आरो नायनानै जुदि बेरायफैनो गोसो दङब्ला लामाखौ नायनानै लादो आरोना स' थ' बिदिबा नायबाय थादो ओमफ्राय नै गाइसमोन आङो दा लामाखौ स्टार्ट खालामनोसै बरजरा वाटारफलनिफ्राय फैबाय आरो आंनो लामाया फैफिनबाय ओमफ्राय दा बोरै बोरै थाङो दिन्थिलांगोन मारै मारै थमब्लेट लोगो मोनखो आङो नोंखौ दिनै आग्लासोलै लोगो मोननानै सम सम बिदि लोगो मोनबाय थायोबा गोसोखौ सान्थि मोनो आरोना इन्टारेस्टिं जायो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ माने आङो नोंथांमोननो रिभिल खालामखाबाय जानांगौ बाय दा वे जों माने दांदुफुर हाजोआव थांगोन आरो बेरायनो एक्सप्लर खालामनो स' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर जुदि फैनो गोसो दंब्ला फैबानो जाबाय जोंखौहाय लोगो मोनगोन दैमारिखौबो लोगो मोनगोन ओमफ्राय आंखौबो लोगो मोनगोन आरो दांदुफुर हाजो माने बड'लेण्ड पेराग्लाइडिं जे जायगायाव बड'लेण्ड पेराग्लाइडिं बिरहोयो बे जायगायाव आरोना बाव ज' लोगो मोनहैगोन अन्थाइ गुफुर ना मा होनोमोनलाय अन्थाइ गुफुर माने हाजोनि एकदम थिखिनियाव अन्थाइया गोदो बिराद गुफुरमोन आरोना सुनै बादि दा बेनि थाखायनो अन्थाइ गुफुर नाम दोनदों ओमफ्राय बाहाय मन्दिर मोनसे दङ शिब मन्दिर बाहाय माने बयबो दाथ' सावन मास बोथोर नङा होमबा बे सावन मास बोथोरखाय माने बाहाय शिबलिंग मोनसे दङ मन्दिर बाव दै लुहैयो आरोना फुजा होनो थाङो दा बाहाय बयबो थाङो दा बाहाय जोंबो थांनो सेस्था खालामदों नायनोसै बोथोरा सफैग्रोथोंसै जिखुनु जाया बे दांदुफुर हाजोआवहाय माने अन्थाइ गुफुराव आरो बे बड'लेण्ड पेराग्लाइडिं बिरहोआ होमबा गाइसमोन बेयाव आरोना ओमफ्राय दाथ' पेराग्लाइडिं गैथ'वा थेवब्लाबो जास्ट बेरायनो थांगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिगोन स' ओमफ्राय दिनैनि प्लानाथ' दा भुबनेश्वर हिलाव थांगोन ओमफ्राय बेयावबो खोनानो मोन्दों मन्दिर दङ ओमफ्राय भिउसफोरा माबायदि थांनोसै नायनोसै देखायनोसै आरोना थ' बिदिबा नायबाय थादो माबायाव भुबनेश्वर हिलाव मन्दिर दं गुदियाव मोनसे ओमफ्राय बिदिनो हाजोआ बे हाजोआनोखा वाटारफल बायदिसिना गैया वाटारफला गैया गैनाया मोनसे फिसा ओरैनो ओमफ्राय बैसागु समाव फैनांगौ मेला जायो बिराद बावखुंग्रियाव जानाय बायदि आदसा भुबनेश्वर हिलाव होमबाथ' गाइसमोन नेक्स्ट प्लानाहाय आंना जाहैबाय बैसागुआवहाय नेक्स्ट बैसागुआव माने भुबनेश्वर हिलावहाय बेरायफैगोन आरोना बेसे गिदिर जायो मेलाया नायफैगोन मोजां जायो गिदिर जाथारो गिदिर जायोना आं फैखांबाय आगोलाव खनसे बुहुद बोसोर सिगां खिन्थु दाथ' साबसिन जाबावबाय आरोना स' बयस आङो नै दा भुबनेश्वर हिल हाबग्रा लामाखौ मोनबाय बेनो आरोना माने मन्दिर दं बेयाव सिङावहाय ओमफ्राय नै आं हाबजेनबाय ओमफ्राय हाबगासिनो आरोना नै अखाबो हादोंलै गाइसमोन फिसा फिसानो जायगा आरोना माथो खालामबावनो उफाय गैया ओमफ्राय दा दिन्थिनोसै माबायदि लकेसनफ्रा भिउसफोरा माबायदि माने फार्स्ट टाइम आरोना बेयावबो ओमफ्राय आं नोंथांमोननो इनफरमेसन होनि मोनसे भुबनेश्वर हिलजों ओमफ्राय बरजराजों एखे माने खाथियावनो बारा गोजान नङा जायगायाहाय भुबनेश्वरासो मोनग्रोबावो ना ओमफ्राय बेनिफ्राय बरजरा जों बेयावहाय माने लकेसना माने माबा खालामाखै आरो डिसपइन्टमेन्ट खालामाखै नायदो आयु बास आलादालै बिराद मोजां बङाइनि मानसिफ्रा बेयाव बेरायफैदों ओमफ्राय नै गाइसमोन गेट मोनबायानो असमियासो लिरनायलै आंथ' फरायनो रोङा असमियाखौ ओमफ्राय हाजोनि भिउसा ना आलादा नै दा गेट मोनबाय भुबनेश्वर हाजोनि गेट अन्थाइआ न'जों समान खालै खोनाबायबोथ' देनजारखा ओमफ्राय नै बाव जोंहा शुटिं सोलिगासिनो नै
आयु माथो माबामोनसो सिनेमा शुटिं खालामनाय लोगो मोनफैबायलै मा नाम मोनलाय बेना मा मोनोमोनलाय रिप्पा नाममोनलै नायदो नै ओमफ्राय नै गाइस फाइनालि आङो भुमेश्वर हिलावहाय सहैबाय ओमफ्राय नै आंनि उनथिंजाय दङ गिदिर गिदिर अन्थाइ ओमफ्राय ओरै हाजो बायदिसिना दंजोबो आरो ना नायदो ओमफ्राय मोख्रा दं मोख्राया अन्थाइ बेसेबांबा गोजौआवहाय दलद जिरायनानै दंगासिनो खारलांबाय ओमफ्राय नै भिउसफोरा बिराद मोजां आरो ओमफ्राय बेयावहाय मन्दिर दङ ओमफ्राय नोंथांमोनाहाय खुलुमफैनो हागोन एसे बोर बिफैनो हागोन आरो ना ओमफ्राय नै नायदो बिराद बरियाखा ओमफ्राय नै हावरिजों सिनेमा शुटिं सोलिगासिनो आरो ना मा नाम मोनलाय बे एक्टरना मा नाम मिन्थिलालै ओमफ्राय नै गाइसमोन आंनि उनथिंजाय फुरा हाजोजोब आरो ना ओमफ्राय बेयावहाय नायनो थाव बारा जेबो गैया खिन्थु लकेसनफोरा मास्त आरो ना बिराद बरिया फैनानै बेरायफै नै आंनि सोरगिदिं ओमफ्राय ओरै आंनि उनथिंजायहाय मन्दिर दङ ओमफ्राय नोंथांमोना बेयाव फैनानै एसे बोर बिफैनो हागोन आरो ना एसे खुलुमफैनो हागोन नायदो नै भिउसा भुमेश्वर हिलनिया भुमेश्वर हाजोनि फुरा भिउ बियो नायदो एक नाम्बार खारोना बैजोंहाय बे ओरैजाय फुरा ओरै गोलाव खारो साफ्रै राइडारफोर फैदों मास्त ओमफ्राय गाइसमोन नायदो नै भुमेश्वर हिलनि गाहायावनो हरैजों ओरै माइ गायग्राजोब आरो ना फुरा माइ गायजोब्बाय एसे जुम खालामना होनि नै बे फुरा ओरै माइ गायजोब्बाय आरो ना ओरैजाय ओमफ्रायो ओरैजों नायदो नै लकेसना मास्टखा फुरा हाजो आरो ना बिराद बरिया नुखायो भिउसाहाय स' गाइस आङो दा फैगासिनो दङ मोनसे जायगायावहाय माने बेयावनो आरो ना भुमेश्वर हिलावनो ओमफ्राय बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दं आरो ना ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना दिन्थिनि आंनि उनथिंजाय नै नाय बेयावहाय हाबहैनायगोन आरो ना माबायदि नै बारलांग्रा लामायाबो नायदो नै अन्थाइया बाबा होस देन्जार गिदिर गिदिरखा एसे हाबलांबावनि बा नायदो बाबा ओमफ्राय बै मा जाखो केप्स नामा हाबलांग्रा नामा हो मा लायोब्रा बेयाव हाबलांनानैलाय बाबा बथल गोबाय दंलै बेफोरबायदि आरो ना जायगायानो नायदो अन्थाइया नायदो नै फाग्ला बायदि गिदिरखा ओमफ्राय नै बेजों फिसासा दन्दर बायदि दं आरो ना हाबलांग्रा बायदि बेबायदि आरो ना लकेसना गाइसमोन नै गाइस ओमफ्राय आङो दन्दरजों ओरै हाबबोबाय बेबायदि आरो ना दन्दराहाय बाबा ओइट बेबायदि अन्थाइजों ओरै गाखोबोजायो आरो ना नै ओमफ्राय मोख्राफ्रा नायदो नै उन्दुगासिनो ओमफ्राय नै गाइसमोन नायदो आङो बिराद गोजौआव दङ आरो ना न'निफ्रायबो जौसिन गोजौआवहाय नायदो नै अन्थाइया फुरा आंनि सोरगिदिं नाय नायदो नै बिराद बरिया आरो ना बिराद मोजां बार नाङोना बेयाव फुरा न'निफ्रायबो जौसिनखा आरो ना बेनिफ्राय गोलैनांगौबाथाय फुरा लावबाय टिकेट दानबाय होनना सानना लादो ओमफ्राय नै बिराद गोजौ बैबो अन्थाइया ओमफ्राय नै गाहायावहाय नाहरलाय माबायदि नुयो नै फिसा फिसासो नुहुरखासै दा गाहायनिखौ नै फाख्रि बिफाङा गोजौआव ओमफ्राय ओरैनो अन्थाइ ओमफ्राय नै गाहायाव नै गाइसमोन आङो दा भुमेश्वर हिलावहाय अन्थाइ गोजौआव गाखोलांनो नागिरदों आरो ना
नायनायनि माबायदि गाखोलांनो हागोन हाया बाप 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 या बेजों ओरैना गाखोलांग्राया गाखोजेनसै आरोना नैबावहाय ओरै हमथाहरनांगौ ओरैजाय बेबायदि आरोना गाइसमोन आङो नै दा बिसिम गाखोबोबाय ओमफ्राय थांगासिनो थांगोन नै बेफोरबायदि आरोना नै बेबायदि बाबा बिदि आरोना नै आं गाखोबोबाय गोजौआवहाय ओमफ्राय नै थांगासिनो आङो गाखोबावगासिनो आइया हुहु नायदो नै गाइस भिउसाहाय माबायदि बरिया नायदो मेंबायबो हुहु फुरा टपाव फैबाय आरो आं नै गाइसमोन हुहु माबायदि मोनदों नायदो नै भिउसाहाय आंनि सोरगिदिं बिराद बरियाखा आरोना ओमफ्राय नै दैमारियाबो गाखोबाय दैमारि चेनेलनि अनाराबो आंजों दङ दा माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआवहाय खिथाहरदो ओमफ्राय नोंथांमोनाबो फै बेयावहाय बेरायफै खेनसे बे भुमेश्वर हिलावहाय ओमफ्राय बे अन्थाइखौ गाखोफै बिराद इजि आरोना गाखोनो स' बयस बेनो मेंलायलायबायलै नायदो नै मास्टका लकेसना बरियानो हाजोआ ओमफ्राय गाहायाव नाहरदो नै फिसा फिसासो नुहुरखासै दा एक नाम्बारखा स' गाइस आनफर्चुनेटलि आङो भुमेश्वर हिलावहाय माने शुटिं खालामनाय लोगो मोनदों आरोना मनिषा दिमोनखौ ओमफ्राय बिरफुं दा ना फंबाय जायोमोनथाय जोंनि बर'नि एक्टर बिरफुंखौ ओमफ्राय जोंनि बर'निनो दा जाखांफुनाय एक्ट्रिस मनिषाखौ स' बयस नायलांनि आरो ओमफ्राय आदा मैथाखौबो लोगो मोनदों नै जोंनि बर'निनो फेस्ला बिथाङा सासे ओमफ्राय नै नायदो आदा मैथाखौहाय ओरैनो माबा मिस्टार ग्रेजुवेट माने फिल्म शुटिंआ जोब्बाय बेनिफ्राय ओरैनो फिसा फिसौ माबा दंमोन क्लिप्स दंमोन आरो माबानि मेथाइनि औ बेखौ लाफैदों आरो औ मिउजिक भिडिअनि थाखाय आरो भिडिअनि थाखाय आरो फिल्मनि ओमफ्राय माब्ला रिलिज जागोन बायदि ओरैनो सेप्तेम्बर 1 तारिखसोनिफ्राय रिलिज जागोन औ आदाखौ लोगो मोनना बिराद गोजोननाय मोनबाय जोंना बिरफुं फंबायाहाय मिस्टार ग्रेजुवेटनि शुटिं खालामनो फैदोंमोन आरोना भुमेश्वर हिलावहाय ओमफ्य बिथांखौ लोगो मोनबाय बिथांखौ लोगो मोनना बिराद गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय रिलिजआ माला जागोन होनदोंमोनलाय रिलिजआ माबायाव जागोन बियो सेप्तेम्बरावहाय सेप्तेम्बरनि एसे सिगाङाव हायोबा बानायगोन ओमफ्राय खिन्थु सेप्तेम्बराव जाथारगोन आरो फुल मुभि मिस्टार ग्रेजुवेट नायदो नोंथांमोनाहाय ओमफ्राय नेनानै थादो आरोना सेप्तेम्बरावहाय नुगोन कमेडि ओमफ्राय रमान्टिक कमेडि जागोन आरो फिल्माहाय नै मनिषा दं मेकआप लागासिनो दं ज' लोगो मोनफैलायबायना बेरायनायाव बिराद मोजां लकेसनाबो बिराद मोजांखा लकेसना थिगानो दं फिसा फिसा क्लिप लानो बर'जों बर' चेनेलफ्रा साबसक्राइब खालामना होदो नायनानै ना ओमफ्राय गाइस माने नायदो ओरैजाय आब' मनिषा दं माने मेकआप खालामगासिनो आरोना शुटिंनि ओमफ्राय बिसिना शुटिंआबो जोबाखै बिसिनाबो ओमफ्राय फिल्मनि नामाहाय मिस्टार ग्रेजुवेट जाहैदों ओमफ्राय सेप्तेम्बरावहाय माने अलमस्ट माबा जागोन आरो रिलिज जागोनहाय नेनानै थादो आरो ओमफ्राय नायदो आरो मोजां जागोन बायदि मोनदां फिल्मखौ ओमफ्राय फंबाय बिरफुंनिखौथ' मिथिखागौ ना माबायदि जायो फिल्माहाय कमेडि जायो एक्सन थायो बिदिनोसै आरो स' बयस बेनोसै आरोना दिनैनि भिडिअ'आहाय ओमफ्राय बेयावनो फोजोबनोसै दिनैनि भिडिअ'खौ ओमफ्राय गोदान भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन बाय बाय